खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अहमदाबादाव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाब्रबथाय जानायनिफ्राय जों दासिमबो ओंखारबोनो हायाखै बा जों दासिमबो बावनो हायाखै नाथाय बे समावनो आरोबाव गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाय जादों हेलिकप्टार जाब्रबथायाव गासै 7निबो जिउ खोमानो गोनां जादों उत्तराखंडनि केदारनाथनि साखाथियाव गंसे हेलिकप्टारा क्रेश जादों जायजों सासे पाइलट आरो 7 दावबायारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों 7 दावबायारिफोरनि मादाव 2 आइजो सासे सिख्लासा सासे 23 दाननि उन्दै गथ'सा सासे बद्री केदार टेम्पल कमिटिनिनो मावथिमोन गासै 7निया जिउ खोमानो गोनां जादों आर्यान एभिएशन कम्पानिनि गेजेरजों हेलिकप्टारखौ सालायनाय जायोमोन हेलिकप्टारनि गेजेरजों सिबियारिफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनाय जायोमन थिग बेबायदिनो सिबियारिफोरखौ थानसालिसिम लाबोखांनायनि उनाव फिन थानसालिनिफ्राय लानानै थांफिनदोंमोन फुंनि 5 रिंगा 17 बाजिसोआवनो बे जाथाया जानो मोन्दों हेलिकप्टारा बिरनायनिफ्राय 10 मिनिटनि गेजेरावनो बे गेदेर जाब्रबथाया जानो मोन्दों बोथोरा गाज्रि जानायनि थाखाय गोब्राब थासारियाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोन बेयावनो हेलिकप्टारा क्रेश जादों जायजों हेलिकप्टाराव थानाय गासैबो 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बे खौरांखौ उत्तराखंड सिभिल एभिएशन अथरिटिनिफ्राय मिथिहोदों ओजोंहाय अहमदाबादाव जानाय गेदेर उरां जाब्रबथायाव थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै दासिम गासै 274 जाहैबाय दासिमबो थैनाय सुबुंफोरखौ सिनायनो हानाय जायाखै अदेबानि दासिमबो DNA नि रिपर्टआ सफैयाखै माखासे सुबुंफोरनि रिपर्टआ सफैबाय नाथाय गोबांनियानो दासिमबो सफैयाखै नखरनि सोद्रोमाफ्रा गाव गावनि नखरनि थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ न' फारसे लाबोनो थाखाय दिनैसिमबो देहा फाहामसालिफ्राव मेगनाव बिखायाव दावदाब लानानै हालाय हाफाय देहा फाहामसालियाव नेनायखौ नुनो मोननाय जादों बर'जों नङा बे खेबाव बांगालजों खारदों सासे बिमाया गोसोनि लुबैनाया दान्दिसेनिल' गोसोनि लुबैनाया जोबोब्लानो सानफिननानै हालाय हाफाय जानो गोनां जागोन बेनिखायनो न' फारसे फैफिन बे फिसायनि खावलायनाय मख'नो गोनांदि गहपुरनि 2 नं रंपुर गामिनि मंगल सिंह ब्रह्मनि बिसि 32 बोसोर बैसोनि रहिला ब्रह्मआ खारदों फिसाया मिथिहोनाय बायदिब्ला बिथांमोनहा 2 फिसा दङ सासेया थाखो 2आव फरायो आरो गुबुन सासेया BA फार्स्ट सेमिस्टाराव मुं थिसनबाय फिसाया फिसाजोनि मुं थिसननो थाखाय कलेजाव थांनाय समावनो रहिला ब्रह्मआ गहपुर टाउनाव फैनानै खोथा होखानाय सेंग्रा जाय बांगाल बेजों खारदों होननानै फोरमायथिदों फिसाफोरनि जेबो सानालासे फिसाफोरखौ गारनानै खारनायखौ लानानै दुखु फोरमायथिदों फिसाया ओजोंहाय गोलाव बोसोर संसार जाबोनायनि उनाव बेबायदि खालामनायखौबो लानानै दुखु फोरमायथिदों आरो बिसिखौ जेबो रोखोमनि दुखु होनाय जायाखैमोन होननानै फोरमायथिदों बिसिया सानफिननानै जाहाथे गिदिंबोफिनो आरो 8761988957 बे जानबुं नाम्बाराव जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों बैसोमुथि 2.0 खौ बेखेवबाय BTC सरकारा आसामनि रायजो बेंगिरिनि नुजाथिनायाव प्रमद बर' बिथाङा बैसोमुथि 2.0 खौ बेखेवबाय आरो बेनि गेजेरजों फ्राय 50,000 हा गैजायैफोरनो हा होनो थांगासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा लोगोसे गिबि खेबनि थाखाय साहा बागान आरो राबार बागानाव मावग्राफोरनो हा होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा बिटिआरआव गोजोन फैनायनि उनाव बे 4.5 बोसोराव गोबां खामानि मावबाय गुबुन गुबुन हारि माहारिया गोजोनखौ मोनदांदों मिरु सोरखार रायजो सोरखार आरो काउन्सिलआ गुबुन गुबुन बिथांखिफोर लाबोदों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ साख्रि होनायनि बेलायावबो प्रमद बर' बिथाङा गोबां रादाय होदों बिथाङा रादाय होदों दि 1 सप्ताहनि गेजेरावनो हाई स्कुल आरो कलेजाव लांदां जानानै थानाय फोरोंगिरि पस्टआव थिसननाय जागोन एलिमेन्टारि लेभेलाव 1000 पस्ट लांदां जानायाव थिसननो थाखाय SIU मोनबाय होननानैबो फोरमायथियो 6th month टीचार जाय बिथांमोनहा थालांनो गोनां जादोंमोन बिथांमोननिखौबो 1 निफ्राय 1 दाननि गेजेरावनो साख्रिखौ रेगुलार खालामनो थांगासिनो दं होननानै फोरमायथियो बिटिआरनि 99 टीचारजों लोगोसे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड लोगोसे गुबुन गुबुन पस्टआव लांदां जानानै थानाय पस्टखौ आबुं खालामनोबो थांगासिनो दं होननानै रादाय होयो प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो अंगनबादिनो साख्रि होनाय जादों आरो 3,23,000 हानि जेंनाखौ BTC सरकारा सुस्रांदों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा
UPPL राजखान्थि दोलोनि फारसे फोथायनाय गैयै जादों नामा UPPLनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव UPPL दोलो एंगारनानै BJP दोलोआव हाबबाय UPPLनि माखासे दैदेनगिरि आरो मावथिफोरा UPPLनिफ्रायल' नङा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथि दैदेनगिरिफोराबो BJP राजखान्थि दोलोआव आखाइ हमहैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबारि बियाबनि श्यामाबारि रैसुमै क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव BJPनि जयनिं हाबाफारि जेराव गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावबोनाय लोगो सोलोंथाइ नेहाथारिनि बिबान लानानै हाबा मावबोनाय जोहोलाव बर'आ BJPआव हाबबाय आरो बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सोद्रोमाफोराबो BJP दोलोआव हाबदों। लोगोसे मोदैबारि VCDCनि बारग' चेयारमेन रतन चन्द्र बर' बिथां आरो UPPLनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफ्राबो गासै 100नि गोबाङा BJP दोलोआव हाबदों। जायनाखि UPPLआ बे समाव सोरखाराव दं अब्लाबो UPPL दोलो एंगारनानै BJPआव बिथांमोना हाबदों। बेनि सायाव VCDCनि बारग' चेयारमेन रतन चन्द्र बर' बिथाङा फोरमायथिदों दि 4 बोसोर चेयारमेन जादोंमोन नाथाय दोलोनि गेजेराव बुजिलायनाया खम। प्राइमारि आरो ब्लकनिया सोलो खालामनानै चेयारमेननिफ्राय बोख्लायदों होननानै फोरमायथियो। ओजोंहाय वार्ड मेम्बाराबो फोरमायथिदों दि 2020 मायथाइनिफ्राय UPPLआव खामानि मावबोदोंमोन नाथाय दैदेनगिरिफ्रा मोजाङै सामलायनो हायाखै आरो जेरैबायदि खामानि जानो नांगौमोन बेबायदि जायाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो UPPL दोलोखौ एंगारनानै BJP दोलोआव आखाइ हमनायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा। बिथांमोननि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव समनिफ्राय खामानि मावबोनाय जोहोलाव बर'आ फोरमायथिदों दि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि सबके साथ सबका विकास बे मोन्थोरजों खामानि मावनो थाखाय BJPआव हाबदों। 13 बोसोर माहारियारि आफादाव थानानै खालि बर' हारिनि थाखायल' राव होदोंमोन दा गासै हारि माहारिनि जानानै राव दैखांनो थाखाय BJPआव फैबाय होननानै फोरमायथियो जोहोलाव बर'आ। गासै फोरोंगिरिखौ लाजि फोनांनाय मोनसे जाथाय। गाहाय फोरोंगिरिया सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों हमजानो गोनां जाबाय। गाहाय फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ बे समाव पुलिसनि आखायाव हमजाबाय। बाक्सानि मुरमेला कुमारपारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों हमजाबाय। मिथिहोनाय बायदिब्ला गरिब दुखुथिया नखरनि सासे उन्दै गथ'साखौ फोरोंथाय होनायनि मुङाव न'आव दोनफैदोंमोन गाहाय फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ। नाथाय उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामदोंमन खगेन्द्र बर'आ आरो रांजों दोनखोमानो नाजाबोदोंमोन। उनाव गथ'सानि सावस्रिया गाज्रि जानायाव नखरनि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव उन्दै गथ'साखौ लानानै थांनायाव गासै जाथाया सोराङाव फैदों। बेनि उनावनो उन्दै गथ'सानि नखरनिफोरा पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव दा पुलिसआ गाहाय फोरोंगिरि खगेन्द्र बर'खौ हमबाय। क'क्राझारनि पर्बतझरायाव आदानि कम्पानिनो हा एंगारनो नागिरनायखौ लानानै दिनै फिन सावरायगोन। क'क्राझारनि BTC सेक्रेटारियेटआव थानाय CEMनि अफिस चेम्बाराव दिनै फुंनि 10 रिंगायाव सावरायगोन। क'क्राझारनि DC, क'क्राझारनि SP, पर्बतझरानि SDO सिभिल, बग्रिबारिनि सार्कल अफिसार, क'क्राझारनि APDCLनि DGM एबा CEO दिनै जयै सावरायगोन। जायनाखि पर्बतझरायाव 3,600 बिघा हाखौ आदानि कम्पानिनो होनो नागिरनायखौ लानानै बिटिआरआव गोबां दुंहाव थासारि जागासिनो दङ। गोबां रायजो राजायानो हा एंगारनो दासिमबो राजि जायाखै जायनि थाखाय बे सानथाम सानब्रैयाव गोबां दुंहाव थासारि आरो गोजोन गैयै थासारि जानानै थांदों। बेनिखायनो दिनै फिन सावरायबावगोन। 3,600 बिघा हा एंगारनायखौ लानानै दिनै BTCनि सेक्रेटारियेटआव फिन सावरायबावगोन। ओजोंहाय माखासे रायजो राजाया हा एंगारनो राजि जानायखौबो समाज बिजोङाव नुनो मोननाय जादों। माखासे सुबुंफोरनि दैदेननायाव माखासे गामिनि रायजो राजाफोरा जुथुमदों जेराव बिथांमोनहा थार्मेल पावार प्रजेक्ट जानो नांगौ होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो बे हाया सोरखारनिसो, सोरखारा गोसो बायदि खालामनो हायो बेखौ लानानै राजखान्थियारिफोरा जाहाथे थुलुंगा होफैया, बायजोनिफ्राय राजखान्थि गैयै हान्जाया हाबफैनानै जाहाथे जेबो रोखोमनि थुलुंगा होफैया बेनि थाखाय बुंथियो आरो बेयो सोंखारि जाथाव होननानैबो बुंथियो बिथांमोना। ओजोंहाय BPF दोलोनिफ्रायबो बेनि सायाव फिननाय होदों। बेयाव थुलुंगा हैनायनि जेबो खोथा फैया। आदानि कम्पानिया प्राइभेट कम्पानिसो, हाखौ आसाम सोरखारनि APDCLनोसो एंगारदों आरो APDCLआ आदानिनो गथायगोन। बेयाव गोरोबथाया मा रोखोमनि जायो जाया बेयो बिथांमोननि गेजेरावसो जागोन होननानैबो फोरमायथियो आरो बेखौ लानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोरोन्थियै दैदेनदों होननानैबो फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी,
ग्लकमा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लकमा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।